United Forum of ex-NDFB ब्रादार मोना जोंनि आसाम स्टेटनि दानि CM मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा साजों मा बाथ्रा सावरायखो बिथांमोननि सावरायनाय बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननि सेराव लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायलांबानो जाबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि। सिगांथारावनो गासै निउस नायगिरि बिथांमोननिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB निफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो बे निउसाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB आरो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारजों जोङो जोंनि माखासे प्रब्लेमफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। आरो बेनि सिगांनो जों बुंनो लुबैदों जि मैयासो भुटाननिफ्राय गबोनाय जोंनि लोगोफोर सा 6 बिथांमोनखौ जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB निफ्राय बरायनानै लाग्रोयो। दायो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों दिनै जोंनि जि एक्स-NDFB नि समस्या बेखौ लानानै जों जि सावरायबाय बेवहाय गिबियाव जों केसखौनो सावरायनाय जादों। बेसेबांनाखि NIA केसआव दङ बिथांमोना दिनै 2 डेथ पेनाल्टि मोननानै दङ, 7 लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननानै दङ। बेनि अनगायैबो गासै 50 NIA आव दिनै जेल जानांबाय थादों। दा बिथांमोननि केसखौ बोरैबा उइथड्र खालामनो हागोन आरो बेखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोनानै बोरै थाबैनो फोजोबनो हागोन बिनि सायाव मोनसे राहा लामा लानो थाखाय सावरायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो बेसेबांनाखि केस दङ नन हाइनियास केस दं बेखौ बे 2-3 गेजेरावनो बा थाबैनो उइथड्र खालामजोबनांगौ होननानै मानगोनां सारा फोरमायदों। आरो बेवहाय बाहागो लादोंमोन जोंनिनो आसामनि ADGP मानगोनां हेरेनार सारबो दङमोन। दा बिदि हिसाबै बेसेबांनाखि जोंनि आसामनि अनगायै अरुणाचल, मेघालय आरो नागालेण्ड बेयाव बेसेबांनाखि जोंनि केसफोर दङ। दा बे केस थानाय हिसाबै जोंहा गोबांथार प्रब्लेमाव गोलैबाय थायो। गुबुन स्टेटआव थांनानै केस सालायहैनो थाखाय, मानो होनबा जोंहा थाखा फैसा गैया। बेनि थाखायनो जों दिनै खावलायदों मानगोनां CM सारखौ जे बेखौ स्टेटआव लाबोनानै केसखौ फोजोबनांगौ होननानै। दा बेखौ जोंनि खावलायनाय बायदियै मानगोनां CM सारा बेखौ स्टेटआव लाबोनानै थाबैनो फोजोबनाय जाथोंसै होननानै जोंनो खोथा होदों। बेनि अनगायैबो माथियासनि जि एक्सग्रेसियानि जि भेरिफिकेसन बेखौ थाबैनो खालामजोबनानै थाबैनो होजोबनाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। आरो बेनि अनगायैबो बेसेबांनाखि जोंहा बैसो दंबावो जायफ्रा बैसो दङ बिथांमोनखौ पेरामिलिटारियाव जिखुनु SSB आनो जा बा CISF आनो जा, आसाम राइफलानो जा, BSF आनो जा बेवहाय थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। बेनि अनगायैबो स्टेटआनो जा BTR आनो जा बेयाव बेसेबांनाखि 3rd ग्रेड 4th ग्रेडआव दङ बेयावबो थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो केसफोरनि सायाव बिजिरनो थाखाय बा सासे PP थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। बेखिनियानो। आरो बेनि अनगायैबो जोंहा गोबांथार गोमानानै दङ। जेरै भुटाना अल क्लियार 2003 आव जोंहा माखासे दैदेनगिरिफोर गोमानानै थाबोदों। दिनै जों आसा खालामदोंमोन मैया जि गबोदों बेयावनो बिथांमोननि महरखौ जों नुनो मोनगोन, नाथाय जों दिनै नुनो मोनाखिसै। बेजों लोगोसे जोंहा नागालेण्डआव 7 मानसि दैदेनगिरिफोर गोमादों। बिथांमोनखौबो संदाननानै दिहुननो थाखाय जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम बेखौ जोङो दिनै खावलायदों। बिथांमोना दंबा दं, गैयाबा गैया बेखौ जोंनोहाय फोरमायनानै होनांगौ। बेखौ जोङो दिनैहाय मानगोनां सारनिसिम जोङो आपिल खालामदों। बेनि अनगायैबो जोंनि जि रिहेबिलिटेसन हार्डक'र हिसाबै 678
बेनि सायावबो जों सावरायदों आरो बेखौ डिसेम्बर मासाव होनाय जाथोंसै होननानै मानगोनां CM सारा जोंनो खोथा होदों आरो बिनि अनगायैबो जेसेबांनाखि मिलिशिया दङ बिथांमोननोबो माबा मोनसे स्किमनि गेजेरजों माबा मोनसे आसनिनि गेजेरजों बेखौ सुफुंनाय जाथोंसै होननानै दिनै मानगोनां CM सारा जोंनो खोथा होदों आरो दिनै बेफोर जेसेबांनाखि सावरायनाय जादों जेसेबांनाखि मोजां मिटिं जादों जों मालाबाबो मोनफेरनो हायाखैमोन बेनि थाखाय जोङो मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबनिफ्राय हाजासे हामबायहोनो बेजों लोगोसे जि जोंखौ मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम लांदों लामा दिन्थिगिरि मानगोनां जोंनिनो आसामनिनो स्पिकार एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि सार बिथांखौबो जों हाजासे हामबाय होनो मानो होनोबा बिथांनि दैदेननायावनो दिनै जोङो चिफ मिनिस्टारजों बेफोरनि सायाव जों गुवारै सावरायनो हादों आरो बिथाङाबो बे सावरायनायाव बाहागो लादोंमोन बेनि थाखाय बिथांखौबो हाजासे जों हामबाय होनो आरो फैबाय थानाय समाव दिनै जेसेबांनाखि सावरायदों बियो थाबैनो जाफुंगोन होननानै जों आसा मिजिं खालामनानै दिनैनि जि बुंनाय बेयाव फोजोबबाय गोजोन्थों আজি ইউনাইটেড ফৰাম অফ এক্স-এনডিএফব আৰু সন্মানীয় আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা অসম চৰকাৰৰ লগত গুৰুত্বপূৰ্ণ আলোচনা হৈ যায় আজিৰ আলোচনা খুবেই মানে ফলপ্ৰসূ হৈছে আৰু আমাৰ যিবিলাক সমস্যা আমাৰ যিখিনি কেছ উইথড্ৰল কথা আছিল সেই কেছ বিষয়ে আমি আলোচনা কৰিছোঁ তাৰপিছত আমাৰ যিখিনি NIA কেছ বৰ্তমান বিচাৰাধীন অৱস্থাত আছে সেই বিষয়ে আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু যিটো নেকি পুনৰ সংস্থাপনৰ যিটো ব্যৱস্থা এই পুনৰ সংস্থাপনৰ বিষয়ে আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু শ্বহীদ পৰিয়ালবিলাকে যিখিনি এছগ্ৰেচিয়া পাবলগীয়া আছিল সেই বিষয়টোৰ ওপৰত আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু অলৰেডি যোৱাকালি আমাৰ 6জনকৈ সদস্য ভূটানত যে কেছত মানে জেলত আছিলে সেইখিনি সন্মানীয় আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ৰ নেতৃত্বত ভূটান চৰকাৰলৈ যি জাননী পঠিয়ালে তাৰ পৰা যোৱাকালি 6জন আমাৰ সদস্য মুক্তি হ'ল তাৰপিছত এই আমাৰ চুবুৰীয়া ৰাজ্য নাগালেণ্ড অৰুণাচল মেঘালয় পশ্চিমবংগ এইবিলাকৰ যিখিনি আমাৰ সদস্য আজিও মানে কেছত আছে সেই কেছবিলাকৰ বিষয়ে কেছখিনি কেনেকুৱা মানে নিষ্পত্তি কৰিব পাৰি এই কেছ নিষ্পত্তিৰ বিষয়ে আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু আমাৰ চাকৰি বাকৰিৰ ক্ষেত্ৰত আমাৰ ৰিক্ৰুইটমেণ্ট স্পেচিয়েলি পাৰামিলিটাৰী ফ'ৰ্চ অসম পুলিচ ইয়াত মানে ৰিক্ৰুইটমেণ্টৰ বিষয়ে আমি কথা পাতিছোঁ আৰু 3rd গ্ৰেড 4th গ্ৰেড চাকৰিৰ বিষয়ে আমি কথা পাতিছোঁ এই গোটেইখিনি মিলাই আমি সম্পূৰ্ণৰূপে মানে পজিটিভ এটা সিদ্ধান্তত উপনীত হ'ব পাৰিছোঁ আজিৰ আলোচনাটো খুবেই মানে ফলপ্ৰসূ হৈছে বুলি আমি ক'ব বিচাৰোঁ ধন্যবাদ